आदसा फंबाय बायदियाव थाना माबायदि मोनदों? मोजां मोनदों। मोजां। गोसोखौबो स्रां मोनदों। गुसु। फंबाय दांसलियानि शुटिं जागासिनो दं नै दा नै खेबगासिनो गाबगुलायगोन बियो एकदम जायाखै बिदिनोखा रल नै केमेरामेना रल होनदों नै फंबाय दांसलियानि बे एलबाम आरो मिउजिक भिडिअ जागोन खेबगासिनो दं ओमफ्राय ससेखौल' मोनबानो जाखायो दिनै लेडिसफोर गैया खालि दामब्राफोरनिल' जादों सुटआ दिनै दामब्राफोर गोजाल' मैयासो जादोंमोन लेडिसफोरनिया दे रायलायहरदो दे फंसेसो शुटिं खालामनो फैदों दांसिमारि सुसकेनावहाय नै बेहायनो नै केमेरामेना खबाइ जख्रेब बेनो नामा मिस्टार खबाइ जख्रेब केमेरामेन मेंगुलायोलै जा गोजान थाबायबोबाय जोङो हाब मेंलायलायनाय मोनबाय बैग्रिया माथो मोनाखैब्रा मोनबा जाजागौमोनलै दाबो मोनगुलायो माबायदि बैग्रि बिलाइ देसि बिलाथि नामा देसि बिलाथि बैग्रि मोनाखैनो मोनफैबाय नोंलाय सुसकेरा नै सारा बोरै मोनथाय सार बोरै एंखुरा बोरै सारालाय नै सारा नै जोंना बेनो सारा बानाय नागिरलायबाय सफैबाय केमेरा लाना बोरै सोलोंबायलाय ओंखारनो हायोब्रा जायो ओंखारजायो जागोन जुथा सोलिनांगोन जुथा थुनांगोन बैयावबो गाजोब्बायना ओंखारग्राया आदसा फंबाय बायदियाव थाना माबायदि मोनदों? मोजां मोनदों। मोजां। गोसोखौबो स्रां मोनदों। गुसु। Đây cameraman thôi, là cô, được không đi? Wow, tiền thật không đi? Dừng đâu đi chứ? Nào, phải chứ?